थांनाय 12 बोसोर खुंथाय खुंनाय समाव रायजो राजाफोरनि जेबो रोखोमनि जौगाथायनि खामानि मावनो हायाखै बीपीएफ सरकारा। सिगांनि समाव हाब्रुनि गेजेरजों लामा हान्थिनो गोनां जायोमोन। थांनाय 12 बोसोराव बीपीएफ सरकारा सेन्ट ग्रेभेलनि अन्थाइ थरसेबो गारालासे बगाजुलि ओनसोलखौ नेवसिगारनानै दोनबोदों होनना गोख्रों अजद होदों सोमलिगुरि खोदोमगुरि गामिनि रायजो राजाफोरा। नाथाय आथिखालाव बिटिआरआव प्रमद बर' सरकार फैनायनि उनाव हान्थिनायनि थाखाय लामा दालां, लोंनायनि दै जेंना, थानसालि बायदिफोरा फारि फारियै मावफुंजागासिनो दङ। बे ओनसोलाव लोंनाय दैनि जेंनाफोरा जोबबाय। रायजो राजाफोरनि थाखाय इउपिपिएल सरकारा खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड हालामनि जौगाथायनि थाखाय इउपिपिएल सरकारखौनो फिन हास्थायबावदों तामुलपुर जिल्ला बगाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरा। मख'नो नांगोन दि बगाजुलि ओनसोलनि गोबां लामाफोरखौनो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया फारि फारियै मावगासिनो दं। बे रोखोमैनो दिनैबो बगाजुलि ओनसोलनि सोमलिगुरिनिफ्राय खोदोमगुरि, खोदोमगुरिनिफ्राय बाथौगुरि आरो 2 नं खालिपुर गामिनिफ्राय 3 नं खालिपुर गामि फारसे थांनाय लामाखौ मावफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों एमएलए जलेन दैमारिया। खारन जोङो गोदोनि समाव 18 बोसोर सलायनानै थांबाय बीपीएफ सरकारा कुनु सेन्ट ग्रेभेल थरसेबो गोलैयाखैमोन। दिनै जोङो इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोङो दिनै ब्लेकटप लामा मोननो हाबाय, सिसि ब्लक लामा मोननो हाबाय आरो जोङो गोजोन गोरोबथानि थाखाय जनैनो जोङो दिनै बे सिसि ब्लक आरो नैबे ब्लेकटप लामाखौ जोङो मोननो हाबाय। हयथ' आरो जोंना समस्या लोंनाय दैयाबो जोबजोबलांबाय। दिनै आङो माने इउपिपिएल सरकारखौ खावलायनो लुगैयो, जोबोद मोजां जादों आरो बे सरकारा थाबायबो थानांगोन जाहाथे जोंनि जामेलाया जोबनायनि थाखाय आरोना आं बेखौ बुंबाय आरो। सिगांनि समाव नोंथांमोननि नैबे गामि बा ओनसोला माबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो? एखे दैनिफ्रायबो प्रब्लेममोन, लामानि थाखायबो प्रब्लेममोन, खुनु हाब्रु दैब्रु आखायावसो सेन्देलखौ लानानै थाबायनांगौमोन। दा जोङो दा इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोङो लामा जों बिराद मोजां मोननो हाबाय। लोंनाय दैनि समस्याबो जोबजोबबाय। खारन जोङो नैबे सरकारखौनो लुगैफिनो आरोना। दा जोङो इउपिपिएल सरकारखौनो लुगैयो आरो जोङो इउपिपिएलावनो थागोन। आंनि बुंनांगौआ बेनो आरोना। नोंथांमोननि ओनसोलाव जि आथिखालनि जे सरकार इउपिपिएल सरकारा माबायदि खामानि मावबाय थादों? दाथ' इउपिपिएल सरकारखौ आङो माने मोजांखौनो होननांगोन। न'निफ्राय दैनिफ्राय लानानै लामानिफ्राय लानानै दा लामा दंनाय माने जोंनि माबायावहाय बगाजुलि ओनसोलाव माने सर्टखौनो जाजोबनाय बायदि मोनबाय आङो ना। आरो अबेबा सेन्ट ग्रेभेल गारबावबाय। दिनै जोंना 3 किल'मिटार ब्लेकटप बिराद गिदिर लामा मोनबाय जोङो। आरो ओरैहाय अजित टु खोदोमगुरि लामा बे सिसि ब्लक जाबावबाय। खारन दा जोङो गोदोनिसाय नै दा इउपिपिएल सरकारा साबसिन मावदों आरो गोदोथ' जों माने सेन्ट ग्रेभेल थरसेबो गोलैयाखैमोन 18 बोसोराव आरोना। बीपीएफ सरकाराखौनो एकदम नाखसमोन आरोना जोंनि थाखाय। माने होआखिसै थारमाने इलेक्सन होबाबो, इलेक्सनाव भट होदोंबाबो जोंनो थोबसेबो माबा होआखिसै। सेन्ट ग्रेभेलबो गैया, जेबो गैया। गावसिनि गारियाबो बे हाब्रुजों खारबाय थायोमोन। खेबसेखालि जों बै दैमालु स्कुलाव नांलायलायनाय जादों बीपीएफनि माबाजों, इमानुवेल मोसाहारि सारजों लामा होयैनि थाखाय नाज्रेज्रेद नुज्रेज्रेद खानोसो नागिरबावदोंमोन जोंखौ। खारन खानो हायासै आरोना बै समाव। बिथाङा खानो नागिरदोंमोन, बिजिरगोरा सारबो दंमोन। खादोलै खादो बिसोरखौ खा होनथारबाय जोंखौ। माने हायाखिसै आरोना, रायजोआबो बुरजा। खानोबा खा, जोंबो खाजागोन होनदोंमोन। लामानि थाखायनो बिदि नांलायनाय जादोंमोन आरोना। दिनै नैबे गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगो बिटिआर सक्ति जानाय लोगो लोगो, गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगो जोङो माने पुलिस आर्मिजोंबो खुनु नोजोर गैला। दा बगाजुलि ओनसोला दा लामाबो मोनबाय, जाजोबनो हमबाय। आं बिराद मोजां मोनदों। जाहाथे बे सरकारानो थाबाय थायो आं बेखौ खावलायबाय आरोना। जोंनि बे गणेशगुरि गामि आरो खुंगुरि गामिनिफ्राय ओरैहाय बाथौगुरि लाइन, बे लामाखौ जोंनिनो सार एमएलए जलेन दैमारि सारा पाक्कानि लामा बानायना होबाय। आरो लोगोसे बे बानायनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जों हाब्रु दैब्रु थाबायनाङा, बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय जोङो। लोगोसे 17 बोसोर बीपीएफफोरा रायजो सोलायनानैबो जों लामाखौ मोजाङै थाबायनो मोनाखैमोन। बेखायनो दा सारनि 5 बोसोराव दैदेननायाव 5 बोसोरबाबो 5 बोसोर मावजोबनाय जायाखै सारा, बोसोरथाम मावबाय। बेयावनो जोंनो लामा होबाय, बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय। आगोलथ' बे खन्द'हा बिराद गाज्रि, हाब्रु दैब्रु थाबायनांगौमोन। अखा हाबा हाब्रु गारि खारा, लामाफोरा बिराद गाज्रिमोन आरो। आगोलाव मा जों बिदिनो लामानि जेंना, दैनि जेंना, बिदिनो जों जेंनायाव भुगिनांगौ दंमोन आरो। दा जों बिराद मोजां मोनबाय, दैबो मोनलोंबाय, लामाबो थाबायनो मोनबाय।
गथ' गथाय दावबायनो थाखाय मोजां जाबाय आरो थांलाय फैलाय हान्थिनाय लामाया मोजां जाबाय बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय होमबा फैबाय थानाय जों जाय अनसायनाय होदो बेखौनो जों मदद होगोन होननानै जों मिजिंथियो आरो